जुदि रानलायनानै गेलेयोमोनब्ला जों उदालगुरियावबो देरहाबायमोन क'क्राझारावबो देरहाबायमोन जों मोननैबो थांबाय दिल्लीयाव सरकारखौ जोंनो दाहोनो हागौमोन माथो होमबा बे भुला सोरनि जाखो BPFनि हाग्रामा बिथांनि भुल जादों हाग्रामा हा जथेस्थ' BTCआव दोहौ दङ रायजो राजाया बिथांखौ दाबो मोजां मोनो आरो बे हिसाबैनो दिनैहाय बर' रायजो राजानि भटखौ निश्चय बिथाङा गोबां खिन्थु गोसोआ गोग्लैयाखै आरो नंगौ गोबाङा बुंदों जे कंग्रेसनि थाखायनो BPFआ जेनो खनसेबाव हाग्रामा सरखार बाव नै आरो खनसेबाव BPF हान्जा बाव देरहासार जाबावगोन आय' देरहासार जाबावगोन सनानि BTC खुंबावगोन आय' सनानि BTC खुंबावगोन सनानि BTC खुंबावगोन आय' सनानि BTC खुंबावगोन गैया सान्थि खौसेथिनि थाखाय जों बयबो नांगालनि सबियाव बयबो भट होनि फै नांगालनि सबियाव बयबो भट होनि फै BPF हान्जा लं लिभ जिन्दाबाद जिन्दाबाद खनसेबाव हाग्रामा सरखार बाव नै आरो खनसेबाव हाग्रामा सरखार बाव नै आरो खनसेबाव BPF हान्जा बाव नै आरो खनसेबाव BPF हान्जा बाव गोबाङा बुंदों जे कंग्रेसनि थाखायनो BPFआ जेनदों BPFआ जेनामोन कंग्रेसआबो जेनामोन इलेक्शननि मास मोनथामसो सिगां आङो सासे हाग्रामानि बेगदारनाव लोगो लाहैदों जे सार जोंना हाइकामान्डनिफ्राय APCCनिफ्राय मोनसे बिथोन फैदों जे मोननैबो सिटखौहाय उदालगुरि दरं उदालगुरिखौ आरो क'क्राझारखौ रानलायदिनि नोंसोरो ओरैहाय लायोबा जों हरै लानोसै आरो नोंथांमोना हरै लायोबा जों ओरै लानोसै बे मेसेजखौ आङो सासे भाइस प्रेसिडेन्ट हाग्रामानि सेनापतिनि दारैनो मेसेज होदों अब्ला बिथाङा बुंबाय थिग आसे गर्जन आङो बे मेसेजखौ हाग्रामा सारजों रायज्लायसिगोन बिथाङा जुदि मानियोबा थिग आसे वेल एन्ड गुड थांबाय बारलांबाय गासैबो समाया बारलांबाय जेब्ला इलेक्शना खाथि आङो आंनि केन्डिडेटखौ होखाबाय स्क्रुटिनि गासिबो जाजोबखांबाय बिनि उनावसो माबा सेंग्रा फाथायबाय थाबाय जावलिया बावलिया जिरायदोनो गर्जना जिरायनांगौ